थुवाखैना थुवाखै दाबो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय गासिबो संखाजोब्बाय बेहा ओमफ्राय दाबो गेलेगासिनो नै थौद' बिजि थुहैनोसै फैद' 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 गानसै गस्ला गोदान गानसै फैद' नै सायावहाय थांसै हौवा नुबाय दिद' बिजि बे होनोसै थौद' दे बिजि दे 네, 부간 진짜 아칸 치글로 갔네. 나 비지 두난 거야. 비지 두난 거야 지금 작은. 비디오 부분 낭시 tor래. 하. 부분 자등. 토비 hôm nay cái bu분 자등 các bạn. Bu분 đấy. Sure. Việc vào cũng lấy vậy. Thằng xe rồi. Này. Ro này nó xin sẵn này. Hi lover, welcome back to my YouTube channel. Nang namni sira bagam sip vlog nang filai bai. Này, jinai phải thằng này đứng. Này vì nè vaccination dong ó. Yo thằng này dengan na. Ya mbak. Này lang dah. Mama ready jak mama ready kham khangka. Aru này daso. Dinai vaccine ni देर बोसोरनि भेक्सिनखौ थुइमारसै आरो ना थुइनांगौ जाहैबाय उफाय गैया नोङो गिबाबो माबाबो साहाबो लोमजाबाबो थुखानांगोन ओंखायनो थांसै दा ओंखारलांसै नै मा मा रेडि जाखो नोंथांमोना नायबानो जाबाय नै देवदो होमबा औ लादो सिसा लाखाबाय दै लाखाजोब्बाय आं नै सुजाग्रायाथ' जा खुसि दा दाहायसो मा जागोन पुरा न'आ लांदां जाजोब्बाय माने लांदां माने रावबो गैया सिगाङावसो लोंहरगोनहाय होमबा थांग्रोसै बाबा बेना पेरासिटामलखौ लाखायो ना मायो नङा बायनो माने दंखायोमोन गोदान इब्रुफिन ना माबा आइब्रुफिन लगे दं नाङा ना लगे माबा जायाना दाहाय दंफैनोसै होमबा ओइ बाबा एसे खम खालामलाय नै अबाय थानो नागिरदों जों खिथालाय नै बिजिबे होननो नागिरदों बिजिबे होननोसै होनदो नों गाबगोन नामा खिथालाय दे बिजिबे होननो नागिरदों होनदो दे खिथाद' खोन्थाद' अबाय थानो नागिरदों डक्टरनाव होनदो औ बिजिबे होन बिजि औ ए बेयाव थुगोन बेयाव ए नामबो जागोन दे जागोन औ मुलिबो लोंनांगौ ना औ मुलि लोंनांगौ ओमफ्राय बिजि बे होननांगौ दे सेंगा गिदिर देरनायनि दे औ डक्टरनाव औ थांसै दे औ दाहायसो माबायदि महर जानानै फैयो नायफिनसै दे दाथ' खुसि खुसि सफैबाय जोंहा ओमफ्राय बेयो उन्दुगासिनोसो दाबोनो लेखा लादो सिखाद' नै टाउन सफैबाय नै सिभिलावसो फैदों जोङो क'क्राझारावसो नै सिरि मोनबाय ना जेजे औ जेजे थ' बिजि थुहैनोसै दे नोंखौ ओरैजों फैदोबा आयै
Bidi. माबायावहाय साब सेन्टाराव थुनो सानदोंमोन गामियावनो खिन्थु थुवासै नैबे सिभिलावनो थुफैबाय नैहाय दिनै माबायाव गैयानो माबायावहाय साब सेन्टारावहाय ओमफ्रायहाय दिनैनो थुहैखानोसै आरो गगा मोनबा दिगदार जागोन आरो सिभिलावनो बेयावनो थुहोफैबाय थायो नालाय बेखायनो थुहोफैनाय जाबाय आरोना नङाबा जायगायावबो दंमोन थुनाय जायासै दा दसेनो गगा मोनब्रबलाबायबा दिगदार जागोन ना माबायदि जागोनथाय दा नै सान्दुं नायनो हाया बियो सान्दुं नायनो हाया र' हाबहैग्रोसै दा सोनाय नङामोनदां बियो दा गेलेगासिनो फैदो थुनोसै फैदो बिजि थुनोसै फैदो बिजि थुनोसै फैदो नै बिजि थुनोसै दे बिजि थुनोसै थुजादो दे दे मुलि लोंग्रोसैनो नै जुस आय गोथाव गोथावसिना टेस्टि होनदो गाबगोरखाबाय जेबो नङा बिजिसो नै देरनायनिसो थुवाखै दाबो औ आइदै एसेल' औ आइसे र मामि र जाबाय गैला बुंराय गलायबाय खांबाय नायदो नैबेवहाय गाबबायना बिदिनो गाबबाय सना आंनि गाबबाय दा लोमजासिगोन जि गाबबाय सायोनो मोनसे लोमजायो दोनो दा नै उफाय गैया नों बांद्राय दुंद्रायखौबो नायनो हायाना मुलि लांफानांसिगोन मुलि लांफाखानोसै पेरासिटामल 24 घन्टा लोमजागोन नै ओइयो मादै जोंनि आयं हिन्जावनि बिनानाव बियो आयं गेदेरनि हिन्जावनि बे नार्सआ हांमा सुरगासिनो बिसोरा जागासिनो अन्थाव बाथाव आरो सायसिगोन गोगोमनो जि सायो होनना बुंखादों बेखौनो गिबाय थाखादोंमोन होमबाबो एफ्राब मानि नै दहाय सुनायावल'सो गाबबाय दा साहैसिगोन बे न'आव थांसै बुंराय गगुलायबायहाय औ न'आव थांसै ना औ आबै सान्दुं नायनो हाया ना गोलोमफ्रुजोबलायबाय ओंखारफिनबाय जोंबो थांसै मुलि लांसै थांसै गाबनो ओंखारदोंमोन मिनिबायबो नै डक्टरा बिजि थुदोंना सनाना आंनि फार्मासियाव फैदों मिनिबावबायसो नै डक्टरा बिजि थुदों सोर बिजि थुआ नोंखौ डक्टर बाव थुदोंनो itu জ্বর বিষ দুটাই কাম করে দুটাই কাম কৰিব itu dongखायो ना सुमल बे गसे कोन हरनाया बेनो ना सुमल लिरसै आयो बेखौ जि गाबगोन नंदोंमोन हनै बेसारा एबि होनसै आयो लेखा लिरसै औ थ'दा गारियावबो हारसिं सिरायनो बामजाया दाना बिजि थुखांनानैबो
जोंहालाय जि गाबगोनसो नंदोंमोन बिराद माबा खालामगोन नंदोंमोन एफाराब माने बिदि जागारासै दाहायसो खिन्थु न'आव थांबा साहैसिगोन बे मुलि लाखाबाय खिन्थु दा सायोबा लोमजायोबा होनोसै सासे एसे हाया नै नोंहा एसे हाया बेनि मोखाङाव आं होनो बादों मोखाङावहाय औ दे दा लोमजाहैखागोन ओरैनो लासै औ दे दा होमबाबो हाद्रि मोनबा थांनांगौ हाद्रिजोंबो जायो बेबो लाखोलै आयै मानसिया आयै सिगाङाव थानानै दादा हामा नै ससेयाव जानो ओंखारनानै बेकारियावहाय हाबबाय थाबायलागासिनोसो दुगानो दालाय जेबो जाथ'वाखै ओमफ्राय थांफिनसै नै बेनिफ्रायनो न'आव थांनोसै दा नै जा खिन्थाफैबाय नै आइदि नै बेनो बामसै दादाजों बाम जानोसै आयो औ एसे बाम जानोसै दे दादानो खिथादो ए औ डक्टरा ना औ नै लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां जाथारबाय आङो ओंख्रिया नै मा दावराव मोनसोलाय ओमफ्राय नै बेहाथ' फुजानाया दाबो जेबो जाथ'वाखै खिन्थु मिनिगासिनोसो नै ओमफ्राय दा मा जायो बेखौसो नेगासिनो बेसेबां गोबावजों जागोन होननानै बुंखादों नालाय माला लोमजायो बेखौसो नेगासिनो बेखौ दहाय एकथानि सिगांनो थुदोंमोन ओमफ्राय दा 3ता बारग'लायबाय नै दाबोथ' जेबो जाथ'वाखै मानसियाहाय दा दुङो ना मायो हनै मिनिगासिनोसो गुगुराय गबाय हनै मा गगा मोनखो नै मानसिया सोरो बेलासिगुलायबाय बेखौहाय लोमजागोन ना मागोन होननानै नेगासिनो मानसिया नै ओरैबायदि खारलागासिनोसो ओमफ्राय दाबो दुंथ'वाखै दुंनायालाय दुंमारो ना मायोथाय दा बेलासिबाय ओरैनोथ' नाहरलाय मानसिया नै नों माबायदि गाबामोनलाय बिदि गाबदों नोङो लोगोफोर बेखौनो माने अननोबो ओंखारनानै लाङो औ नानै हनै बिलाय बेयाव दङ थां औ सुहोनो ना सुहोआ बेबायदि जाबाय थादोंमोन ना बाबा नै हनै बिलाइ राना बिलाइ बिलाइ गाबलाबायो सुहोनो ना सुहोआ बेबायदि जाबाय थादोंमोन ना ओमफ्राय उपाय गैया सुहोखानांगौ सुहोआबाबो खें मोनबाय थायो सुहोआसै होननानैहाय ओमफ्रायहाय खें मोनगासिनोखा ओरैनो 1.5 बोसोर बारग'लाय लांखाबाय 2 बोसोर जाहां जाखाबाय ओमफ्राय बिदिनो थुहोहां मालाबा गगा मोनसैलाय माब्लाबा लोमजानाय जानोसैलाय बेफोरबायदिजोंनो जाया आरोना एखमबा आंहाबो मिलायलालाय मालाबा एगजाम जानोसैलाय बिदियावनो मिलाया नै दिनै लांथारबाय आरोना बेखौहाय थुहोखानांगौ बयबोथ' बिदिनोखा बयनाबो लोमजानाय सानायाथ' जाखायो उपाय गैया माथो खालामनो ओरैनोथ' होआखै जानांगौ नङा होमबा माबा मोनसे इम्परटेन्ट देहानि इम्परटेन्टनि थाखायसो बेखौ होदों जाखागोन नङाबाथ' मानो होनो ओरैनो बेबायदि बेखायनो थुहोनांगौ आरोना ओमफ्राय थुहोबाय सिगांनिफ्रायनो गासिखौबो लाबोजोबखानाय नालाय मारैथो बेखौल' बारख्ल' दोननो सिगाङावबो बिदिनो लोमजाखादों आरो दा नै माला लोमजायो ना मायो बेखौ नेगासिनोलाय ओमफ्राय नै आंहा दहाय हस्टेलाव थानाय समावनो बेखौ बिजि सुनाय टाइमावनो माने मोनसे पार्सेल सफैदोंमोन नालाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनि आङो थारमाने माखासे आगैमोना सोंहरबाय थादोंमोन नालाय आंखौहाय जे मा शेम्पु फैयो होननानैहाय आंना हले शेम्पुआ माबाखौसो आरो दा थाब जानायखौसो नायखायो ओमफ्राय 2 in 1 बेखौ फैयो आरोना नायनै बेखौ फैयो आङो एमवेनि बेखौहाय अनलाइनसो बिहरनांगौ बेखौथ' मोननाय जाया जाहैबाय नालाय बेखायनो आङो एमवेनिफ्राय बिहरखादों आरो बेयावहाय गासै दङ 30ता दङ गासै नै सेटिनिकनि 2 in 1 shampoo and conditioner नै बिदि थायो बेयो बेखौ फुयो आङो बेखौसो दा बेखौ आङो 3 पेकेट बिहरनानै लाखाबाय दा बेनो लोगोफोर
आं नोंथांमोनजों बेखिनिखौनो शेयार खालामनाय जाबाय फिसालानि 1.5 बोसोरनि भेक्सिनेशन बेखौ होग'गांबाय दाथ' नै दासिमबो नै बेलासिबाबोथ' दाबो जेबो जाथ'वाखै मानसिया जेबो माबा जाथ'वाखै दा नायनोसै माला जामारो ना मायो बा जायफोरहा बेबि दङ खिन्थाहरबानो जाबाय जे मा बेसेबां मान्थनि दा भेक्सिनेशन होखांखो लास्ट भेक्सिनेशना बेसेबां मान्थनिमोन बेसेबां इयार्सनिमोन थ' जोंना 1.5 बोसोरनि दासो होनाय जादों 1.5 बोसोर बारग'बाय ओमफ्राय बेखिनियानोसै आरोना दाबो जेबो लोमजागोननि दाबो जेबो सिम्पटम्स देखायाखै मोदोमा दुंथ'वाखै दा नायनोसै माला दाथ' माबा जाबाय थुनायनि 3 घन्टा बारबाय आरो थुनायनि 3 घन्टा बारबाय दाबो जेबो जाथ'वाखै नायनोसै लोमजागोन होननानै बुंदों लोमजायो होननानै बुंदों दा लोमजामारोना लोमजामारा बेखौ नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआव आङो शेयार खालामसै थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं